बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन इउ.पि.एस.सि नि कचिंनि थाखाय सायख'जानाय सानै फरायसाखौ 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल.आ आर'नाइजों बरायदों। नंगौ बिटिआर सरकारनि गोनांथार नोजोर होनायजों बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों इउ.पि.एस.सि नि कचिं होनाय हाबाफारिनि मोनसे गिदिरथार थांखि लानायखौ नुनो मोन्दों। बिदिनो दिनै चिरां जिल्लानि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय भारत भुटान हाथिसार गामिनि कुणाल सुब्बा आरो थांनाय बोसोराव टुक्राझार 2 नं आइफवालि गामिनि सुमेल मोसाहारिनि अनजालि फिसाजो इलिथा मोसाहारि बिथांमोना बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल आनजादाव उथ्रिसार जानो हादोंमोन। थिग बेनिनो दा बावैसो फोसावजानाय बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन इउ.पि.एस.सि नि आनजादाव रुनिखाता ओनसोलनि मडियाम दाखिनगाव गामिनि चन्द्र बसुमतारी बिसाला सुगान्ता बसुमतारीया उथ्रिसारनो हादों आरो रुनिखाता ओनसोलनिनो उत्तर दाखिनगाव गामिनि आन्टनी बास्केनि बिसाला सिलभेस्टर बास्केना बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन इउ.पि.एस.सि नि आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल.आ आर'नाइजों बरायदों। बे बरायनाय हाबाफारियावनो बाहागो लादों 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल.नि आफादगिरि बिरदाव मोसाहारि, इ.एम. रन्जित बसुमतारी, प्रिय प्रनय बसुमतारी आरो आइजो गांखंनि आफादगिरि हेमा बसुमतारीजों लोगोसे गोबां गुन गोनां दैदेनगिरिफ्रा नुजाथियो। 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल.नि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया फोरमायदि बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों गुबुन गुबुन जायगायाव सोलोंथाइ लानानै सोरबा इउ.पि.एस.सि आनजाद आरो गुबुन गुबुन आनजादनि उथ्रिसारनो नाजागासिनो दं। बेजोंनो साफा जाफुंसारनायनि मिजिं दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बेजों लोगोसेनो बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि उथ्रिसार जानो हानाय फरायसायाबो फोरमायोदि थांनाय बोसोराव उथ्रिसारनो हायाखैमोनब्लाबो दानि बोसोराव नाजाफिननानै बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि आनजादखौ होफिननानै उथ्रिसारनो हादों। बेखौनो दिनै आंखौ बरायफैनाय दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावदों आरो बे बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि हाबाफारि लानायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर बावो। दिनैहाय जोंहा मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल.नि सिङाव थानाय जोंहा मैदोम दाखिनगाव गामिनि जोंहा जे सुगात बसुमतारी बिफा चन्द्र बसुमतारी आरो बिमा मुस्लिमा अमेला बसुमतारीनि फिसाज्ला जा सुगात बसुमतारीया दानि जे बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशनाव जोंहा एन्ट्रेन्स आनजादाव बिथाङा उथ्रिसार जानो हादों। लोगोसे जोंनि उत्तर दाखिनगाव गामिनि जोंहा सेलबेस्टियान बास्के बे फरायसायाबो जोंनि बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशनाव बिथाङा उथ्रिसार जानो हादों। जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि गोजोननायखौ लानानै जों दिनै बिथांमोननि न'खराव फैनानै जों बरायफैनाय जादों आरो बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों दिनैहाय नुफैदों जे बिथांमोन जे सानै जोंनि फंबायमोन बिथांमोननि न'खरा जोबोद गोरिब आरो बे गोरिब न'खरनिफ्रायनो दिनैहाय बिथांमोना दानि बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशननि जे एन्ट्रेन्स आनजादाव उथ्रिसार जानो हानाया खोब बाख्नायथाव होननानै जों बुंनांगोन आरो जों मिजिं खालामो जे बिथांमोना निस्सय जोंनि बे 11 दान जे जोंहा कचिं बे कचिंआ निस्सय बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों साक्सेस जागोन आं बेखिनि मिजिंखौ आङो खालामदों। आं बेखौनो बुंबावनो लुबैदों जोंहा थांनाय बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशनाव जोंहा इउ.पि.एस.सि आनजाद जोंनि समसिनबा जोंहा कुणाल सुब्बा बिथाङाबो उथ्रिसार जानो हादोंमोन आरो जोंहा दा बावैसो जोंहा मेडिकेलाव जोंहा जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल.नि सिङाव थानाय जोंहा टुक्राझार आइफवालि गामिनि सासे फरायसुलि बिथाङाबो उथ्रिसार जानानै दा कचिंआव बेयाव बाहागो लागासिनो दङ। आं मिजिं खालामगोन जे जोंनि जे फंबाय बिनानावमोन बे फंबाय बिनानावमोनहा निस्सय फैबाय थानाय समाव साफा जोंनि सुबुं धोन जानो हाथों आं बेखौ मिजिं खालामो आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशनखौ जोंहा आथिखालनि जोंनि इउ.पि.पि.एल. दोलोनि आफादगिरि आरो बिटिआरनि जोंहा गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे थांखि आरो नोजोर बिथांनि जे सिमां बे सिमाङा निस्सय मोगथां जानो थांगासिनो दङ आरो जों दिनैहाय नुदों जोंनि गोरिब जोंनि फंबाय बिनानावमोन बे फंबाय बिनानावमोनहा नैबे बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों जोंहा गुबुन गुबुन जायगायाव दिनै बेबायदि कचिं लाहैनानै सोरबा इउ.पि.एस.सि आनजाद पास खालामनो नाजागासिनो दङ आरो सोरबा ए.पि.एस.सि आनजाद बेबायदि पास खालामनो नाजागासिनो दङ आरो गुबुन गुबुन आनजादफोर बे आनजादफोरखौ बिथांमोना होनानै निस्सय फैबाय थानाय समाव गावखौनो साफा डिसि साफा एस.पि साफा इन्जिनियार साफा डक्टर
जानायनि बिथांमोना निसय मिजिं लानानै दिनै लामा हान्थिगासिनो दङ। आं मिजिं खालामगोन इसोरा बिथांमोननो बोर होथों, बिथांमोननि नाजानायखौ निसय जाफुंसार खालामनो हाथों आरो जोङो बेबादिनो साफा साफा जोंनि ओनसोलखौ बेंनो थाखाय, जोंनि समाजखौ बेंनो थाखाय, जोंनि हादोरखौ बेंनो थाखाय जोङो बेबायदि सुबुं दोहोन मोननो हाथों, आं बेखिनिखौ मिजिं खालामो। बाबु नोंनि सिनायथिया ओमफ्राय नोंथाङा दिनै मा फरायनानै दिनै मा जानो आंनि मुङा सौगात बसुमतारी। आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि मैदोम दाखिनिखौ गामिनि। आंनि बाबानि मुङा चन्द्र बसुमतारी, आइनि मुङा अमिला बसुमतारी। देग्लायनि बड'फा सुपार 50 एग्जामाव आङो 27थि रेंक लानानै पास जानो हादों। बियो बिटिआर गभर्नमेन्टनि माने देग्लायनिफ्राय माने इउपिएससि आरो इउपिएससिनि थाखाय 50 बिदि माने लानो नागिरदों आरोखि। ओमफ्रायो थांनाय बोसोराव आङो सुपार 50आव आङो एग्जामखौ होदोंमोन, ओमफ्राय बेवहाय आङो जाफुंसार जानो हायाखै। देग्लाय आङो 27थि रेंक लानानै पास जानो हादों। दा आङो इउपिएससिआव माने दिल्लीयाव थांनो थाखाय रेडि जानानै दं आरोखि। बे एग्जामखौ होनायनि सिगां नोङो मा थाखोआव फरायगासिनो दं? आङो 2021आव ग्रेजुवेट, बिएससि ग्रेजुवेट जिअ'लजि अनार्सआव। इउपिएससि एग्जाम होनायनि उनावहाय नोंथाङा सासे गोख्रों जेरै हादर बेंगिरिनि सिङाव थानाय जेरै डिसि बा आइपिएसफोर जानायनि माबायदि आसा खालामो? आङो जेसेबां हायो नाजानोसै। जेनेबा जोंनि न'खरखौथ' नोंथांमोनहा नुबायानो जानांगौ, जेनेबा माबायदि रोखोमनि। दा बेफोरखौ आङो जेनेबा गोसोखौ गुदुं खालामनानै नाजानो थांगासिनो दं आरो। बेखौ एग्जाम होनायावहाय माबायदि खस्थ'नि गेजेरजोंहाय सौसिनानै फैनो हागोन? आङो इउपिएससि प्रिलिम्सखौ आङो खेबनै नाजाखांबाय आरो खेबनै रेगुलारलि 2021 आरो 2022। ओमफ्रायो देग्लाय एपिएससिखौ आं होदोंमोन, ओमफ्राय बेवहायबो जाफुंसार जानो हायाखै आरोखि। पेपार 1आव थादों, पेपार 2आव मोजाङानो जादोंमोन आरो। जोंनि आन्सलिक 14थि आन्सलिकनिफ्राय आंखौ दिनै बरायनो फैदों, बेखौ आं मोजां मोनदों आरोखि। ओमफ्रायो नैबे सुपार 50 बड'फा सुपार 50 इनिसियेटिभआ जोंबादि फरायसा जाय गोसो गुदुं बिसोरनि थाखाय जोबोद बाख्नायथाव हाबा लानाय जादों आरो प्रमद बर' सारनिफ्राय। बेनिफ्राय जेनेबा बियो मेरिट बेसिसाव नालाय, जाय गोरों बेनो सायख'जागोन, बेनि थाखाय साबसिन आरोखि, जोंफोरबायदिनि थाखाय खाबु गोनां। My name is Sylvester Baske. I am from village Uttar Dakin Gao, and my parents, my father name is Anthony Baske, my mother name is Christina Himrom. We belong from Thekazora, BCDC, and I appeared for UN Burma Super 50 mission, and I successfully qualified through my hard work and dedication, which I have prepared, and I got the result for it. And for that, I would take this privilege to thank our Chief of BTR, respected Pramod Boro sir, for giving us and providing us this opportunity to become a successful candidate and prepare ourselves in our life journey, and to work for our region and for the upliftment of our society in our locality, and to help people who are in needs. And I keep my sincere appreciation and take this opportunity in thanking God also for helping me throughout my life. 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं।
गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।